আপোনালোকে হ'ল বড়ো, মই হ'লো অসমীয়া। মই জানো তৰাক এখন ঘৰলৈ কেনেকৈ বিয়া দিম। हाय मोनाबिलि समनि बयनिसिमबो खुलुमनाय बावहरबाय आंनि फलोवार्स लोगो नोंथांमोन बेखिनियावनो नोंथांमोननिसिम मोनसे फोरमायहरनो नागिरदों बे साननैसोनि गेजेरावनो बाक्सा जिल्लानि बरबरियाव 20 अक्ट' माने आगस्ट'खालि सानजारां सावथुनखौ बेखेवनाय जासिगोन बेनिखायनो बे साखाथियाव सोरबाफोर आंनि लोगो दङब्ला अन्नानै सावथुनखौ नायदो आरो लोगो नङाब्लाबो नायदो सावथुना माबायदि जादों नोंथांमोनखौ नायनो थाखाय खावलायबाय 20 आगस्ट बरबरियाव देखायग्रोनाय जागोन बेनिखायनो नोंथांमोनखौ खावलायबाय बेनि मिउजिकआ सोलिगासिनो दं आं दा चिरां डिस्ट्रिक्टआवनो दंफैयो रायजोफोर आसा फारिदों नोंथांमोना बयबो सावथुनखौ नायगोन लोगोसे सावथुनखौ नायनानै आंनिसिम माबायदि मोनदों सावथुनखौ नायखांनायनि उनाव 20 अक्ट'नि उनाव जाहाथे फोरमायहरो बेखौबो आं नोंथांमोनखौ खावलायखाबाय মনে রাখ না দুরুরু দুরুরু দুরুরু